बर' आइजोफोरनि गेजेराव गिबिसिन हादोरारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनाय लीलाबती दैमारिनि बेरामखौ इएम दावबायसा बर'आ बिटिआरनि सीएम प्रमदजों सावरायनानै थाबैनो फाहामथाय होनायनि राहा लागोन होनना खोथा होदों। नोंथांमोना मिन्थिगौदि थांनाय माखासे सान सिगां बर' हारिनि सम्पद लीलाबती दैमारिनि गोबाव सम बेरामाव गोग्लैसोनानै थानायखौ जोंनि खौरां बिजोङाव गिबि खेब फोसावनाय जादोंमोन। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खातलफारा गामिनि सनातन बसुमतारीनि बिसि लीलाबती दैमारिनि गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोनानै थानायखौ दिनै बिटिआरनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर'आ खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि बर' हारिनि सम्पद बर' हारि एबा ट्राइबेल माहारिनि गेजेरावनो गिबिसिन आरो गोबां खेब हादोरारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल मोननो हानाय लीलाबती दैमारिया गोबाव बोसोर बेरामाव गोग्लैसोनानै दं। लोगोसे नायलु जालु सासेल' फिसाज्ला नवजित बसुमतारीयाबो गोबाव बोसोर बेरामाव गोग्लैनानै दं। फारसेथिं सनातन बसुमतारीया गावनि बिसि लीलाबती दैमारिखौ बिजामादैनि न'आव थाहैनाय समाव खौरां लाहैनो थांनानै फैफिननाय समावनो हरखाबै लामायाव गंसे गारिजों जाब्रबथाय जाना जिउ गोमाबाय। दा नांगौ बायदि फाहामथाय होनो गोबां रांनि जेंनाजों भुगिनांदों। बेखौनो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ लीलाबतीखौ दिनै खौरां लाफैदों। लोगोसे सावस्रि फाहामथाय लानो जा हायो एसे अनसुंथाइ होलांदों आरो गोजौ फाहामथाय होनो बिटिआर सरकारनिफ्राय थाबैनो राहा लागोन होननानै खोथा होलांदों। बिथांनि जि खौरां बेखौ जों एसे गोबावै मोनबाय, थेवब्लाबो खौरां मोननाय लोगो लोगो दिनै आङो बिथांनि थाग्रा थावनियाव फैनानै खौरां लाफैदों। नंगौ, जोंनि बर' हारि एबा नैबे सालबारि ओनसोलाव बा जोंनि दानि बिटिआरनिफ्राय गिबिसिन हयथ' बिथाङानो जानो हागौ एथलेटिक्सआव नेसनेल लेभेलसिम थांनानै बान्था देरहासार जानो हानाया। नाथाय दिनै बिथाङा गावनो हारसिङै सिखारनो हायै थाबायनो हायै मोनसे हालोदाव गोग्लैनानै दङ एबा बेराम जानानै दङ। दा बेखौ आङो दिनै खौरां लानो फैदों आरो दिनै आङो नायनानै नुबाय बिथांखौ गोजौ ट्रिटमेन्ट एबा गोजौ सिकित्सानि थाखाय गोनांथार आरो बेनि थाखायनो आङो गासैबो खौरांखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों सावरायनानै बिथांनि जि ट्रिटमेन्ट गासैखौबो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जाहाथे बहन खालामो बेनि थाखाय आं बिथांजों जगाजग खालामो। जोंनि हारिनि गेजेराव माखासेया गाव गावनो नाजाथाबनानै गेलेनायानो होन बा हारिमुआनो होन बा लेखा फरायावनो होन बिथांमोना गाव गावनि जिउखौ दानानै लानो हादों। जोंनि गेजेराव बिदि गोबां गेलेगिरि थानो हागौ जायफ्रा सरकारनि सुबिदानिफ्रायनो होन सरकारनि मददथिनिफ्रायनो होन बिथांमोना हयथ' बन्सित जानानै थानो हागौ आरो बियो निस्सय माखासे फोनांजाब बा जुगाजुग गैयिनि थाखाय हयथ' जानो हागौ। आं खावलायगोन जे जोंहा जायगायाव गोबां खामानि मावग्रा थायो गावबा गावनि जायगायाव, बिथांमोनजों जाहाथे जुगाजुग लायो आरो जोंनि मावखुलिफोर थायो, जोंनि अफिस दङ स्पर्ट्सनि मोनफ्रोमबो जिल्लायाव, बेफोराव थांनानै बिथांमोना जाहाथे गाव गावनि उसुबिदाखौ फोरमायनानै लायो आरो जोङो जायखौ जोङो मदद होनांगौ होथावना बेबायदिखौ नायनानै जोङो अरायसम जोङो मदद होलांगोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।